Hi guys, नोंथांमोनखौ आंनि BKB Bodo Blind Faith YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ खनसे बरायबाय आंनि गोसो गोरबोजों आरो आसा खालामो नोंथांमोना दासान्दि जोबोर मोजाङैनो दं आंबो दासान्दि जोबोर मोजाङैनो दं माने दानि जुगाव ओरैबायदि माने खोमसि फोथायो माने खोमसि माने हमना ढुंगि बाबा जायखौ बुङो नंखाय बाबा दा जेनेबा सासे मानसिया हठादै लोमजादों बे लोमजानायखौ जों मा खालामो अजा नागिरो गोबां मानसियानो दासिमबो 100आव मथा-मथि 60-80% मानसियानो सुबुङानो थारमाने अजा नागिरग्रोयो फार्स्ट अजानिया ओमफ्राय अजानाव लाङो ओमफ्राय हामनानै फैया डेथसो जायो ओमफ्राय डाक्टारनाव लांनाया थारमाने लेट जाहैयो स' थारमाने जोंनि जायगायाव ओरैबायदि माने खोमसि फोथाय होयो अजाफोरा माने नंखाय अजाफोरा आरोखि ना माने सोरबाया माने मोजां माबाबो हायोबो जानो हायो फाहामनो हायोबो जानो हायो खिन्थु आं बिलिभ खालामा अजाया जे सासे बेमारिखौ फाहामनो हायो होननानै आं बिलिभ खालामा ओमफ्राय थ' बेफोरबायदिनो गोबां माने नोंनि मेगन सिगाङाव बायदिसिना खालामनानै माने आङो रोंगौ उमुखखौ फाहामनो हायो आं उमुखखौ माबानो हायो बेफोरबायदि माने गोबां माने रां रुफा माने लुथियो आरोखि ना गोबां अजाफोरानो बिदि माने नंखाय अजाफोरा आरोखि ओमफ्राय दायो आङो दिनै जेनेबा बेफोरबायदिनो मोनसे फिसा मेजिक मोनसे लाबोदों माने अजाखौनो होननांसिगोन जादु आरोखि ना मोनसे जादु लाबोदों फिसा बेबो जाहैबाय मा सान्दुंजों ओंखाम संनाय आरोखि ना ओंखाम संगोन आङो सान्दुंजोंनो जेबो आंनो अर नाङा ओमफ्राय नोंसोरनोबो आं देखायखागोन माइरंखौबो देखायगोन ओमफ्राय जि बुस्थु दैहु बेखौबो आं खालियैनो देखायखागोन जि बुस्थु माने ओंखाम संग्रा बेखौबो आं खालियैनो देखायगोन ओमफ्राय बे भिडिअखौ नायखांनानै जुदि नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जुदि नोंथांमोना खोमसि फोथायनायनिफ्राय रैखा मोननो माने रैखा मोननाय बायदि मोनदोंब्ला बे भिडिअखौ नायनानै अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जेसे हायो एसे शेयार खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो थुदो आरो लाइकबो मोनसे होदो कमेन्ट खालामदो मोजां नांदोंबा मोजां नांदों मोजां नाङाखैबा नाङाखै आरो आं बेबायदिनो मोजां भिडिअ लाबोनो आरो सानबावदों थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो अडियन्सफोरनि माने भलिउम साउन्ड आवाज बेयो माने बांद्राय हाबफैदों बेनि थाखायनो आं माने भिडिअखौ डाबिं खालामनाय जाबाय लोगोफोरा भिडिअखौ गाज्रि मोनालासिनो माने नायलांदो आरोना डाबिं खालामदोंसो होननानै नायालाखिनो थानाङा मानो होनबा डाबिं खालामदोंब्लाबो आङो भिडिअखौ खुनु माने एडिट खालामाखै आरोना माने मिउजिकखौ एडिट खालामाखै थ' आङो डाबिंल'सो खालामदों ओमफ्राय गासैबो माने मिउजिकआ रियेल आरोना दा आङो धुपखौ लगायग्रोनि थ' भिडिअखौ लोगोफोरा नायलांबाय थादो ओमफ्राय माने धुपखौ आं लगायबाय थादों आरोना ओमफ्राय जेनेबा दानि जुगाव आरोना नंखाय अजाफोर गोबां दं आरोना माबायदि नंखाय होनबा दा जोङो हमनानै ला नोंसोरनि न'आव फैबाय बा आंनि न'आव फैबाय आंनि न'आव फैनानै माने नोंसानाव ओरैबायदि ग्रह नांदों नोंसा नैबे ताबिजखौ गानोब्ला नोंसा ओरैबायदि जागोन होननानै बुङो आरोखि ना ओमफ्राय ताबिज फाननानै गालाङो आरो जाय ताबिजआ जेनेबा हाथायाव ओरैनो सिम्पोलाव 20 थाखा 10 थाखा बेफोरबायदि ताबिजनि दामानो थारमाने 1000 बेफोरबायदि आरोना माने लुथिगासिनो आरो जोंखौ ना ओमफ्राय नै दा दैहुआवबो जेबो गैया आरोना दैहुआवबो नायदो जेबो गैया दैहुआवबो स' लोगोफोर आं बावदो लाखिबाय ओमफ्राय दा आङो माइरं होगोन आरोना बेयाव माइरं साइरं होनानै ओंखामखौ फोमोनगोन आरोना माइरं ओमफ्राय दै होगोन आं माइरंखौ एसे खाथियाव फैनानै लाबानो जाबाय आरोखि बे माइरं लोगोफोर माइरं होबाय आङो प्लेटआसो एसे फिसा जाबाय बायदि मोनदों आं फिसा जामारबायथ' आरो नायदो लोगोफोर गैया थब्लं साबलांबाय जियानो जादों लोगोफोर
भिडिअआ इन्टारेस्टिं दै जायफोरा खोमसि फोथायो बे खोमसि फोथायनाय दिनै क्लियार एसेबाबो जागोन होननानै आं आसा खालामो आरोना दै होबाय आं दैखौ नुखादों जानांगौ नुदों ना केमेरायाव नुदों ना अके दै होबाय आसरित दै होबाय लोगो लोगो मोनबाय धुप सावदों दे आङो सार्कोल बानायदोंमोन दहाय बे सिना नुदों दा सिनखौ हाथरखि साइजआ मोनबायानो हमनानै ला मोनसिगोनानो आरोखि ना हमनानै ला इनो गुबुन गुबुन जानानै खाथियाव लाबो खाथियाव ला बास गुड नायदो लोगोफोर बेफोरबायदि इजिप्टखौ देखायनानै नाय अर सावाखै आङो खुनु धुपल'सो लगायदों अर सावाखै बेयावनो नोंथाङा जुदि मोनोब्ला होमबा जोङो फोथायगोन ना फोथाया बेखौ अजा होननानै अजा रोंगौ होननानै ओंखामानो जुदि मोनोबा अर सर गैयालासिनो अजानाव फोथायखागोन ओमफ्राय दायो जोङो ताबिस तुबिस फानोबाथाय जों बेखौनो फोथायनानै फानसिगोन आसरित माने अजा बियो आसरित डेन्जारेस ओंखामखौ फोमोनबाय खुनु माबा गैयालासिनो मा होनो बेखौ अर गैयालासिनो अर सावालासिनो दै आरो अनलि माइरं ओमफ्राय बेखौ मा होनोमोनथाय थौखौनो होनना बुंजांसिगोन आं थौ माने अडियेन्सफोरा जोंना नायग्राफ्रा आरोखि ना आसुरि दाबो गोदौगासिनो गोबां 5-4 मिनिटसो जाबाय आरोखि ना दाबो गोदौगासिनो नै मोनथ'वाखै मोनसिगोन मोनहां अबस्था फुरा जानोसै मोनबाथाय जमानो दासो मोनगासिनो जानांगोन थाकनिया फिसा जाबायना थाकनि फिसा जानायखाय बुस्थुआ खोबनो हानाय ओंखामा मोनथारसिगोन मोनहां अबस्था जै ओंखामा मोनबाय खुरनानै जानोसै एसे गासैबो नामा बुङो नायलांबाय दे एसे माबाखौ हायना होनो र' एसे साइड खालामनो एसे हायनानै आरोखि ना मोनगासिनो दाबो आसुरितसिलि माबायदि नांदों लोगोफोर जुदि नोंसोर मोजां नांदोंब्ला बे भिडिअखौ होदो लागायदो साबसक्राइब खालामनानै आरो शेयार खालामसिजोबदो आगाव जानांगोन एसे थाब देरनांगोन खबसेया थाब देरगोन अके ओंखामा दा मोनबाय आं नोंसोरनो ओंखामखौ देखायनोसै माबायदि जायो आरोखि ओंखामा नै फुरा बे हाबायाव संनाय साइज जाजोबखायो आरोना ओंखामा न'आव संनाय बायदि जाया दे हाबायाव संनाय बायदिसो जायो एसे माबानो गोनां जायो नालाय खांनानै दोननो गोनां जायो सुनानै देखायनोसै एकदम हाबा स' लोगोफोराथ' भिडिअखौ नायबायानो माने जादुखौ नायबायानोखा माबायदि माने ओंखाम संखो खुनु आङो अर लगायाखै खुनु आङो माने अर सावाखै आरोना अर सावालासिनो ओंखामा बोरै मोनखो आरो बोरै गोदौलायखो नोंथांमोन मोना जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो ओमफ्राय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो नोंथांमोननि सिगाङाव आं फंसे खोथा बुंबावनो सानो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो खोमसि फोथायनायनिफ्राय गोजान जागोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोना बेमार जादों सोरबा डाइरेक्ट डाक्टारनाव ला खुनु अजाया बेमारखौ फाहामनो हाया होननानै आं सानो नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिला नोंथांमोना जुदि अजायाबो बेमार फाहामनो हायो होननानै जुदि सानोब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनानै हरदो आरो जुदि अजानिफ्राय जुदि डाक्टारा मोजांसिनब्ला डाक्टारनाव लांदो बेखिनिखौनो आं बुंनानै बे भिडिअखौ फोजोबबाय बाय थेंक इउ फर वाचिं